माबोरै लाबोखो नोंथाङा? मा खालामनो गोबां खस्थ'नि गेजेरजों लाना फैदो आरो जा जों बर'नि थाखाय बर' हारिमु सिबिनानै आं दिनै लांदां जाजोब्बाय बाबा 1977 सनाव निफ्रायनो आं थियाटार खालामबाय खिन्थु दाबो जोंहा सरकारनिफ्राय जाबायदि अनसुंथाइ मोननो गोनां दाबो मोनाखै बाबा निजिनि सम्पति धंख' खालायनानैसो आं सोरां थियाटार फोथांना दंबाय दं दाबो बर' समाजनि गेजेराव बर' समाजनि गेदेर गोलावफ्रा दाबो आंखौ सिनायना मोनाखै आं बायदि मानसिखौ दिनै अनसायाखै आं बायदि मानसिनो दिनै अनसुंथाइ होआखै जाबायदि नागिरदों बेसे खस्थ' खालामबावनो बेखायनो आं सानदों मा बर' रायजोनिफ्राय आं बिदाय लासिगोन ए खनालि जयन्तीनि उनाव 2 बोसोर दंबावो खनालि जयन्तीनि थाखाय बे 2 बोसोरनि उनाव आं बिदाय लासिगोन आरो आं जुदि सोरां मन्जु थियाटारखौ बन्द' खालामनो गोनांब्ला बर'नि गेजेराव खुनु मोनसे थियाटार आवगायबोनो हाया आगोल दा बेखौनो आं दुखु मोनो हारसाफोर बायदि जोंनि बर'नि गेजेरावबो गेदेर गोलाव दं एमसिएलए आरो जोंहा बिधान सभायावबो एमएलए दं मन्त्रि दं खिन्थु दाबो आंखौ सिनायना मोनाखै बेखिनिखौ आं दुखु मोनो आं जातिनि थाखायसो नांदो आंनि थाखाय आंनि न'खरावबो फिसा 3 4 फिसा हौवा फिसा हिनजाव साख्रि दं आं जिरायना जानो हागोन आं इयाव दिनै रांनि बिबायारि जाना ओंखारबोआखै आं बर' हारिमुनि बिबायारि जाना फैदों आरो आंनि बे अनुस्थानखौ लानानै माने 40-50 जन बेकार हिनजावसा हौवासाफ्रा दाबो थांनानै दङ आरो लोगोसे दिनै जोंहा बर'नि गेजेराव मोनसे हारिमु दं बेखौ गुबुन हारिनि गेजेराव आं दिन्थिबोनो हादों जे बर'आवबो मोनसे थियाटार महरै हारिमु दं आरो सोरां मन्जु थियाटार खालामना दाब जायगायाव दाब कमिटिया अन्त 1 लाख 2 लाख थाखाबाबो अनुस्थानाव एसे सहाय खालामनो मोनदों दा बेखौनो सानो बाबामोन आङो जे बर' समाज आंखौ माने सिनायनो हायाखै जे बर'नि जिमान मन्त्रि एमएलए दं इसोर जेसेबां बर'नि अनुस्थानाव सहाय खालामनो होदों सोरां मन्जु थियाटारनि बिगुमायाव जथेस्थ' सहाय खालामनो होदों आं बर' जातिनि थाखाय बहुत मावदो आरो मावनो गोनां दंबावो बेफोरनि कारणे दिनै आं जुदि इसोरनि सहाय सहानुभुति मोनैनि थाखाय रां रुफानि गैयिनि थाखाय आं दुखु नांदो आं एगासिनो आरो आंखौ दाबो बर' रायजोआ सिनायना मोनाखै रायजोआ सिनायदो खिन्थु मन्त्रि एमएलए सिनायना मोनाखै जिहेथु नोंथाङा बहुत दुखुनांथाव बाथ्रा थियाटारा जोंनि गेजेराव सोरां मन्जु होनना बुङोबा गोबां नाम मोनबोयो जिहेतु बेनि गेजेरावबो जिहेतु नोंथाङा मा जाहोननि थाखाय बन्द' खालामदों रां रुफा गैयाबाबा थाखा हालिया आंहा मोनसे चेलेन्जआ जासिगोन आं मोनसे माने थांखि दंमोन बे थांखियानो आं खनालि जयन्ती खालामगोन बर'नि गेजेराव सम्पति जोबलांथो तथापि आं खनालि जयन्ती खालामगोन होनना सानदोंमोन बै खनालि जयन्तीया फैयै नै 2 बोसोरल'सै आरो जा मृत्युंजय मृत्युंजय हरदों आं गासैनिफ्रायबो लाबोदो इसे लकडाउन समाव नोंथाङा माबोरै सोलिदों जिरायाखै लकडाउनाव सोलिदों लकडाउनाव नोंथाङा थियाटारखौ सोलायदोंमोन मोजां लकडाउन जायाखै मोजां सोलिलांदों दा बेखौनो जों हारसाफ्रा गिदो ओरै दङ हारसाफ्रा जेब्ला लकडाउनावनो थियाटार खालामदों मैं थियाटार কৰি আহিছো बेखौ बुंदों হইনা নহয় বাবরে ইমান খাওক আং मा अब्लाना बुंदों সিংহর পোৱালি হলে সিংহৰ দৰে গৰ্জন দিব জানিব লাগে না হাসাও সিজুদों এইবাयदि ओंखारबोदों दा हासाया मोनसे खालामदों खिन्थु आं खालामबोदों थांनाय बोसोर नोंथाङा जे थियाटार संनाया गोबां मानसि नांगौ जायो बिथांमोननो जे बेथन होनो गोनां जायो बेथन होनो गोनां बोरै जेंना जायो हाजारसे जेंना दंलै बाबा बहुत जेंना दं गारि गुरानि बाथ्रा दं गारि गुराया माबा मोनसे मोनैयाबा कमिटिफोरा होसोबाय बुबाय रायबाय फैसा दानबाय आरो गावसोर मोननोसै होनो गोनांबा फैसा गैयाब्ला खारखोमाजोब्बाय कमिटिफोरा फैसा होनो खमाव बेबायदि दं आरो सेंग्रा सिख्ला गोसो थैदो खारखोमा लांनायबो दंलै थियाटाराव गेजेर ससेयावनो सेंग्रा सिख्ला गोसो थैनो खारो थियाटारानो बायस्लाबनो हालाय गोसो थैनायफ्रा साला मालायनि फिसाजोफोरखौ जों नागिर लाबो गोसो थैदो खारखोमाजोबो बेबायदि मोनदों आं बा 48 इयार्सआव मा मोनदों मा मोनाखै आं जथेस्थ' मोनदों आरो बुंनो थांबा बहुत दं आरो जोंहा बै समाव माबाफोरा मोजां नङा समस्याफोरा मोजां नङामोन बेखिनि समाव आं माबा जा बर' गथ'फोरनिफ्राय एसे जामिला मोनदोंमोन आरो खारफानो गोनां जानाय एनडिएफनि दिनाव खिन्थु दा गैलिया दा बाबा मोनहा बिदि गैलिया जा उथायबाय आरो दिनै बुंबाय मोनसे एसेनि दलावनो आंखौ रन्जन दैमारि आंखौ खुलुमलायदोंमोन मोनसे समायाव रन्जन दैमारिया जियाल जाना फैनानै जेब्ला आमबागाव थायो आं खबर लायनो बाबाखौ नमस्कार आदा नोंखौ आं बिराद नायनो लुगैदोंमोनलै दिनै लोगो मोनदों नों आदाखौ नाय रन्जन दैमारिया बिदि खालामो खिन्थु बेलेगा सिन्था खालामा आंबो आदा नों गान नाङा बर' हारिमुनि थाखाय नों नांबाय था आंबो बर'नि हादोरनि थाखाय आंबो नांदोंमोन
खिन्थु नांदा दिनै आं जिया जाना फैबाय दाबो जोंहा बर' समाज आंखौ सिनायना मोनाखै आरो नोंखौबो सिनाया खिन्थु थैनायनि उनावसो सिनायगोन नोंखौ नांबाय रन्जन दैमारिदो आरो नै आदा इखोलां नों इखोलां माबा नोङो माबा मोनसे जायोब्ला आंनो फन खालामना हर सोर नोंखौ माबा खालामग्रा आं नायगोन एबायदि आङो नाम खिन्थु जुदि रायजो राजानिफ्राय अननायखौ मोनो रायजो राजाखौ अननायखौ मोनदों आङो खिन्थु गेदेर गोलावफोरनिफ्राय जिबायदि मोननो गोनां दा बर'नि माबायावथ' जा मोनसे फान दंखायो कालसारनि हारिमुनि नामाव इएमनियावनो हक दा इ अनसुंथाइखौ जों मानो मोना बर'नि गेजेराव फान फैदो कालसार नांगौ जुदि हारिमुनि माबाया मानो आंनो होआ हासाफोरा जुदि होनो हागौबा बर'फ्रानो दाखालिसो थांबाय 5-10 लाख बेयाव आंबो हैदोंमोन हासाननि लोगोआव जरित जानानै जइन जानानै आंबो दरखास्थ' हैदोंमोन जा 50,000 कोटी खांदोंमोन जोङो बेयाव आंबो 50,000 हासानो होबाय माने एमएलए खन्थाइया माबा माबालै प्रजज खन्थाइया मोनसे एसिस्टेन्ट दखानायाव आंबो 50,000 जमा हैदोंमोन खिन्थु उनाव जाबाय मा हासाफोरा सत्र'दाया 10 लाख मोनबाय खिन्थु बर'नि भितराव आंल'मोन आंखौ नाकस खालामबाय दा मानो सिन्था खालामनो नाय जातिगत जादोंना जायाखै हासाया मोनदों बर'खौ मानो खुदियासो दा जों हासाया जुदि 10 लाख करि होनो हागौ बर' आंल'मोन होमबानो दा बर' चेलेन्ज खालामनांगौ बे हासा थियाटारनिफोरनो जुदि माबाफोरा मन्त्रि एमएलए होनो हागौ हासाफोरा जा बर'बो सोरां दं जोंबो होगोन बे खोथाखौ मानो दिनै खर' गेदेरफ्रा मन्त्रि एमएलएफ्रा मानो आंखौ सिनायना मोनाखै निजिनि सम्पत्ति धंख खालामनानै बाबा एसेबां थियाटार खालामनो हालिया बेखायनो आं गारसिगोन आं बुंदों दे बाबा जिहेतु बिटिसिआव मोनसे जे हारिमुनि थाखाय मोनसे डिपार्टमेन्ट दंखायो डिपार्टमेन्ट आथिखालाव बिटिसिनि जि हारिमुनि इएम दावबायसाफोरा बिथाङा नोंथांखौ खबर लादों दावबायसाफोराथ' आं मोजां आगोलनिफ्राय सिनाय हानाय देग्लाय आं दरखास्त'बो हैबाय आर'नाइबो बावबाय गैया लांगाब बोसोराव बिटिसिआव हारिमुनि नामाव कौटि फैयो बाजेट खालामनाय नुयो जे नोंथांनो थाइसेबो हरदों गैया दा बर्थमान जेबो गैया आगलाय हरदोंमोन आगोलाव ओइ बिटिसि माबायाव मिथारामाव हरदोंमोन कालसार इयोमोनथ' मिथारामाव 3 लाख आरो जोंहा माबायाव हरदों बै जा ओइ महेश्वर रङियाखौ हरदोंमोन 1 लाख आरो ओमफ्राय जा रेवराव हरदों ओइ रेवरावा बिथाङाबो हरदोंमोन 1 लाख इनो बाखि ओरैनो गेजेर माबाफोरा हरदों आरो ससियेल वेलफेयारनिफ्राय सभाराम हरदों आरो जा मृत्युंजय इएम हरदों आंबो गासैनिफ्रायबो लाबोदो इसे लकडाउन समाव नोंथाङा माबोरै सोलिदों बुहुत गेदेर मानसि नांदों लोगो जा बिश्वजित दैमारिबो आंनि लोगो इनि पकेटनिफ्राय खन' आं 10,000 थाखा लाना फैदोंमोन नावखातायाव मिटिं खालामनायाव बेबो आंदों मोजां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जाबाय बिथाङा खबर लानो लाया गैयालै आंखौ खबर लाया आंनि नाम्बार थुबाबो नाङा हमायो फाग्लाया आरो प्रमिला बुङो ओइ फाग्ला दाबो नों गारनो जायाखै बोरायलायनानै ओरैनोबो होनदों प्रमिलाबो आरो हाग्रामायाव थांबा फैसा आंनो गारि भाराबो हरोमोन मोजां दङ दा खिन्थु एसे थाखा मोनदों मोनाखै नङा आंखौबो मोनाखै ना बुंद्राय पाप नांगोन ना मोनदों एसे थाखा मोनदों एसे खामानि मावनो हायाखै दिनै आरो दिनै बर' थियाटार जिथु खालामदों बर' थियाटाराव जिखिनि सरकार माबानिफ्राय कमिटिनिफ्राय मोनो दरखरनिफ्राय मानसिफोरा कालेक्सन खालामनो आंनो हरो कमिटि बेखिनि थाखाय खुनु दिन थियाटार फोथांना लाखिनो हाया 30,000 40,000 थाखाया मा खालामना हरसेयाव एख' लाब गैया आंबो हासा बायदि खालामनो आंहा बिराद गोसो मानसिफोरा हासा थियाटारा ओरै बर' थियाटारखौ मा नायनो खिन्थु हासा थियाटारखौ नायनो हासा थियाटार 1,30,000 कोटी 40,000 कोटी हरसेयाव जा बर' थियाटारा 30,000 35,000ल' बे 35,000 आं हासा बायदि खालामनो हागोन नामा रायजो राजाफोरा जे बर' थियाटारखौ अनसायनायखौ एसे खमायदों गैला दा आगलानि बायदि गैला आगोल किसुमान जायगायाव सेकेन्ड मारिदोंमोन दानि दिनाव गैला मानो गैला ओइ मबाइलानो जाजोबना होबाय मानसिखौ मबाइलावनो थिखां लानानै ओइ मबाइल नुखाजों मा नायनो थांनो बेबायदि मोनसे समस्या फैदों जुदि उन समाव जुदि रायजो राजाफोरा बेफोरबायदि जुदि नायनानै जुदि अनसायबाय थायाबा निस्सय जे बर' थियाटारा गोमालांगोन आरो आं जेसेबां खस्थ' खालामना थियाटार खालामदों बेबायदि खुनु सासे मालिक ओंखारबोनो हाया आं एकदम गेरान्टि होलांगोन जे आं बायदि खनालि जयन्ति खालामनो हानाय बर' थियाटारावबो गैया होनना बुंनांगौ आं 27 बोसोर बयसआव आं थियाटार खालामदों बे 27 बोसोराव थियाटार खालामनायनि फैसा दिनै आं खनालि जयन्ति जानोसै दा मा सोरबा मेनाजु जादों 40 बोसोर 45 बोसोरावसो मेनाजु जादों बे आयुखानो थांखाबाय 40 बाबा आयुखा थांखाबाय बे थियाटार खालामनानै समानो गैलिया खनालि जयन्ति खालामनो खिन्थु आं 27 बोसोर खालामदोंमोनथ' 27 बोसोराव खालामनायनि गानसो दिनै आं खालामनो हासिगोन आरो आं थैबाबो 2 बोसोराव आं थैबाबो आंनि फिसाफोरखौ आं खालामनो